आनारसा माने बुरजामोन जानानैनो जोब्बाय। गिबियावनो खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायना लाहरनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअनि सिगाङाव मोनसे दालां नुदोंना? नोंथांमोननो आं बे दालांखौनो देखायनो सानदों आरो भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा, एकदमबारे गुसुंथार जागोन आरोना। भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो आरो गोदानब्ला चेनेलाव अननानै फंबाय साननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। बिदिब्ला भिडिअखौ नायनो रेडि जादो। दायो डाइरेक्ट भिडिअखौ बाइकसानिफ्राय लानाय जाबाय। नोंथांमोना नायनो हागोन एसे लामाफ्रा माने माबायदि अबस्था जानानै दं दायो। नैबे लामाया जाहैबाय आबैसेन्द्रा थांग्रा। बे दैमानि मुङा जाहैबाय खेंख्रा दैमा। नैबे दालांखौ नुदोंना? अबस्थाया जोबोद गाज्रि जानानै दङ। खावसेथिंहाय माने खुरजोब्बाय, दैया दाखालि देरदोंमोन। दायो माने दालाङाथ' अबस्थाखौ नोंथांमोना नुखाबाय नै, जोबोद खस्थ' जागासिनो दं रायजोफ्रा माने हान्था मेला खालामनायाव, माने बारनो थांलाय फैलाय खालामनायाव। बेफोरबायदि लामाखौ माला सरकारफ्रा नायफिननानै माला माने दालांफोरखौ बानायना होबावगोन। जोबोद रायजो राजाफ्रा खस्थ' मोनगासिनो दं। आसा खालामो थाबैनो जोंनि ओनसोलफोरनि दालांफ्राबो थाबैनो मावफुंजागोन। थाबैनो माने जोंबो मोनसे मोजां लामा मोनगोन होननानै, दालां मोनगोन होननानै आसा खालामो। आरो माथो बुंबावनो, भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। भिडिअ बारा गोलाव जानाय नङा, ससेल' थारसै। थ' नोंथांमोना नायनो हागोन दालांनि अबस्थाया गाज्रि जाना दं। बेयो जाहैबाय खेंख्रा दैमा। दाखालि माने देरदोंमोन, बेबो साइडजोंहाय खुरख'जोबलांबाय। नै माबायदि गाज्रि अबस्था जाना दं दायो।